आइले आंनो फेन नांगौ मबेहाय रां मोननानै फेन बायबावबालांलाय दाखालिनो मायं मोनाव माइ सौनानै मोननायखौबो दा रिजाल्ट नायनो लांबाय नैबे इन्दि खुन्दुंखौ फावदुर मोनहा हैनानै माइरं सोलायनानै लाबोबावनांगौसो दालाजि दे आफा दे गिजि गब्लंजोंनो स्कुलाव थांदो ओंखामखौ दा जाफैदो मिथिंगा नोंस्रा जोबोद गोरिबथार नामा गाननो गस्ला फेनबो गैया उदैयावबो ओंखाम गैया मिथिंगा दा माबाफोर बायना जा अले आं बे रांखौ नोंनो होफिननो हानाय नङा आइलै आं मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनो हाबाय हामथारबाय फिसा आंनि खाथिनाया बेसेन थाबाय आंनि हास्थायनाया जाफुंथारबाय फिसा नोमफाया थैनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन फिसा मा बाथ्रा बुंलाङामोन आयै बिदिन्था बिमा गथ'फोरखौ मानसि खालामनो थांबा थालांनोसै आंहा आं थैब्ला गथ' सानैखौ लेखा फोरोंनानै मानसि खालामथारदे बिदिन्था बिमा मानसि खालामथार आं जेसे दिन थांनानै थागोन एसे दिन आं नोंनि खोथाखौ लाखिगोन मानसिफोरजों आं मा बुंजादों मिथिबाय Hei, beberapa, मा खालामदों फालाय फिसा हौवा सानै सानसेयाव मानो मालायनाव बिखुं लामनानै जानांगौ दाना लावखार दोननानै जाबानो जायोना बेवफोर बे आंसो खाफाल बेवफोर बेवफोर मोजां नाथाय जानांगौ समावसो बेवफोर थाइजौआ गेसाव जायोब्रा नों आरो फरायबावनो नामा आफा आइलै आं बिए सिम फरायबावथारनो आयौ आफा आं माजों फोरोंनो हाबावनो होमबा न'खर सालायनायाबो नोंनि सायावनो जाबाय फंबायखौ लेखा फोरोंनांगौआबो नोंनि सायाव माबाफोर साख्रि फिसाखौ मावदो आफा आदाया साख्रि मोनसै आंना गस्ला पेन होनांगोनलै नों जिंगा दासिले फंबाय आं साख्रि मोनब्लानो आगै फंबाय गोरबोनि फंबाय जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमदो आइखौ बोर लाबिनि रुजु रुमु न'खर खुंनांगिनि रुजु रुमु न'खर खुंनांगिनि लागोन आं नोंखौ फोरोंगोन लेखा रोंनानै नों अफिसार जागोन बिल्डिं लुगोन जों मटर बायगोन सुखुनि
खबसे आइनो दौगोन न'खराव खुसिनि देंखो बोहैगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आगै फंबाय आंगैनि आदा जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमनायखौ सोरलाबिनि रुजु न'खर खुलानि रुजु न'खर खुलानि दे फंबाय नोंनो मा नांगौ गस्ला जुथा नों लाबोदों सानैजों आंलाय स्कुलाव थांदों आयै माइ होनदों माइरंआ आबुं जागोन न'खराव समायना लोखि फैगोन नै आनान गसाइ हरगोन मावरिया जोंनि न'खरखौ मावरिया गोसोनि हागिबियाव अरायबो जोंखौ खुलुम अरायबो जोंखौ आगै फंबाय आंगैनि आदा जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमनायखौ सोरलाबिनि रुजु न'खर खुलानि रुजु न'खर खुलानि रुजु न'खर खुलानि रुजु न'खर खुलानि आयै होनोलाय होनदोंमोन दा हरना हरा एसे बाहेरायाव थांनांगौलै हाबदि आयै गासै बेसेबां मोनगोनब्रा जौसे थाइबा हरनोनो आंहा समफोर इन्टारभिउ दंलै आलिपुराव थांनांगौ रांखौ आं गासिबो लांजोबगोन आयै आंहाबो फेन गैलालै स्कुलाव थांनो लाजिथारबाय आं फेन गस्ला गांसेबो गैला बै जाग मोनसेया सोरनिब्रा आयै बेबो नोमायंनि मोनथ'वाखै मोनबा होगोन बेबो बेखौ आं हारसिं सुगोनलै आयै आंहा फैसा गैया गस्ला लंपेन्ट सुनांगौ फुं बेलासि सुगोन आं हा माव आफा माव बिदि मावाबा बहाथो फैसा मोनबावनो नोंसोरलाय मा ओंख्रि जाखो बेवफोर ओंख्रि गैया बेवाफोर ओंख्रि गैयाथाय गैया बानलुबो गैया बेवाफोर फाथो थुनानै हाखु दावरा सोमजाफैदोंसो बेवाफोर बेवाफोर दे अरजाया बेवफोर माथो फालाय फाथो सुनायनि फैसा हरनायखौ माथो खालामखो फालाय आयंफोर माहाजोन नालाय बेवफोर नंगौ बानलु जाजासेनि बेंकआव दोननो हायोबा माहाजोननि लक्षण बेवफोर माहाजोननि लक्षणथार दे हा दा बे जाग मोनसेबो सुबावदो बेवफोर आयंफोर सुखांनानैसो फैसा मोनगोन दे आयं आं सुगोनलै दामो दाहो दे जायं नोंनो सु आरो नोंबो पासबुक खुलि मोजां हारिया
गाज्रिबाबो मोजां आरो धनिया गरिबबाबो धोनि थादोलै दायंफोरा बेवफोर नोंखौ नंथारबाय बे नोमायंआ जाबायना बोराया नंगौ नङा सरि मिथिंगा दसे थाथ' नाङालै रजे गरिबा जेरैबो सोलिनो हायो नङा नङा आं नोंनो रांखौ जासियाखैमोनथ' आंनि बे एलजाब्राखौसो सोंनो नागिरदोंमोन सरि रजे आं दस्रा सानफ्लांदोंमोनथ' दा खनसेयावसो जायगोन आं मिथिंगा आं मोनसे खोथा बुंनि दै बुं मा बुंनो नों जोबोद मेरिटरियास नाथाय स्कुलाव गाननानै फैनोनो नोंहा गस्ला गांसेबो गैया नों अननानै बेखौ नाजावदोना रजे आं फुं बेलासि फाथो खामला सुगासिनो दङ सप्ता खनसेनि उनावनो गस्ला गांसे बायसिगोन आंबो गावनानैसो फरायो सासे गरिबनि थाखाय जेबो नङा रजे गरिबा उनावहाय लाजिनो हाबा जेबो गैया मानसि होनबा नों सासे दै मिथिंगा मिथिंगा नों थांनो थानाय मा रजे एक्सुवेलि नोंखौ मोजां मोनलै नों मानो रांखौ लायाखै लाथ्रालां हावलार बावलाब्लाबो फैसा गोलैयो रजेआथ' नोंनि रांखौ लाफिना ना मा नों लाथारगौमोन येस मानो लाया साननैसिम नुवाखै आं बिनानै होनो नामा बिनो आं रांखौ बियालै हावलार बावलाबाथाय आं सुखा आं जायनिफ्राय रां लायो बेनो होफिननाङा आंनाव जेव जेव फैसायानो दं नोंनि फैसाया जेव जेवा नायनो एसे माय थां करे बेनो नोंनि जेव जेव फैसाया नै सिरि खान्दासो माथोलाय मानसि सियाला सियाव फैसा नालाय बाहादो बै बटलखौ नुबाय बेनि सिङावसो दं आंनि फैसाया नाथाय आदै नों आंखौ सिनायाखिसै नामा दाथ' सिनायाखिसैबा आंखौ सिनायाखिसै दाखालि जोंनाव आलासि जानाया मा जाखो आदै बेसो औ दे नै बेलाय आंनि राङा न' नोंनो होजोब्बाय नों सासे सिखावसो माथो सिखावखौ आं मुगैयो फरायसालियाव नोंखौ सिखाव जानो थिनदों आदै बे राङा नोंनिमोन गबोदों बैयाव नङा माथो धर मासे सैथो आखलनि सेंग्रालै मा नोङो नों नङाब्ला बे रांखौ मोननाय नंलामोन आङो बे राङा अफिसनिसो आं बेंकआव जमा दोनसो लाबोदोंमोन नंगौ नामा हामबाय हामबाय जोबोद धोरोमसुला गथ' नोङो बिदिनो आखल मोजां सोलोंनो नाजा दे मोजां ओइ बा नोङो सैथो हाबा मावबाय जेला आंथ' बेखौ मोनफिननाय नंलामोन नङाब्ला नों बे 200 थाखाखौ लांदो दे नाङालै आदै बिदि नङा नों बेखौ लायाबा आं जोबोद दुखु मोनदों गोसोआव नांलामोनलै लाखादो लादो न' बे आंनि अननानै हरनायसो दे नोंनि सैथो खामानिनि बान्था बियो दे गोजोनथों औ बिदिनो मोजां आखल सोलोंनो नाजा दे थादो दे थांदो Hello? Hello? Oh, yes. Yes? Oh, जागोन दे आच्छा एसे उनाव कुकिया खालामनानै जासिगोन आच्छा अके अके
Enggak ada. Kemana ini apa berapa? Enggak ada. Hamba. Enggak ada. Hamba. Apa lagi? Neng ini kayak tuh budak bayi neng. Angin ini kayak kau tahan lah neng. Kau mau tahan bayang. Ini kayak kau tahan lah. Tahan. Sudah. Halo. बेमानसिखौ गिजि गब्लं गाननासो स्कुलाव थांनाय नुयोमोन आं गोदो दाना माथो सुखु मुखु गानना फैथारबायब्रा गावसोरनोलै दाखालि पकेट मार खालामनानै बिजाब जादों आजिखालि हिनजावफोरखौ माथो बुंबावनोब्रा नंगौलै दोनसै दे आरोलै साख्रि मोनबायनोलै फिन माथार ना माबा नांगौलै बिदि जाहैखादां बाबा सिखावा खम नंलाब्रा मानि खामानिजों गानजोबनो मोन्दोंथ' नोंनि खामानिजों गानदोंथ' साला सिखावा खावबाय मालायखौ बरनांगौलाय सालाबो थादोलै हनै माखौ नायबाय थाखो नोंखौ दिनै बिराद स्मार्ट नुदों नोंसिना बिदिनोसै सायाव स्मार्ट नङाबाथाय सिङावबो स्मार्ट नङा आरो सायाव स्मार्ट नुबाथाय गासिबो स्मार्ट मानोथो मानसिया सायाव जुदा सिङाव जुदा जानांगौ जाखो होमब्ला दा सिंसा स्मार्ट नुबायथ' एब्सोल्युटलि ओइ आनाय मानाय मैयाथ' मिटिङाव थांनाय जायाखिसै नोंसोरो दा नोंसाला सिखावनो दा रायजो राजाथ' नोंसालाखौ सिखावखौनो हमना लाबाय दा बेनिखायनो दा रायजो राजानि साननाय मथेयै नोंसोरो बे गामिनिफ्राय नागारनानै थांनांगौ जाहैबाय गुबुन गामिनि मानसिफ्रा जों गामिखौसो बुंगासिनो दं सिखाव फिसिग्रा बे गामिया ओरै होननानै दा मोजाङै थांदो आनै उनावहालागै सेंग्राफ्रा न' बां बुदलाब बुदलुब खालामनानै होखारोबा जोबोद दुखुनिसो फारि फैनो हागौ आनै मा खालामबावनो दा मोजाङै ओंखारलांदो बे बिफांखौ मानो गायदों आंलाय आं जेखौबो नांला आयै बुंमानदों बेखौ सुनिया नोंनो आदानफैदोंसो होनदों नोंनो फाफि नों सुनि नोंनि थाखायनो खारनांगौ नोंनि थाखायनो रायजोफ्रा जोंखौ होखारबाय बहा लांनानै थांदो नोङो आंखौ लानानै आंखौ सोर सिखावखो आं मा खालामदों बुं सोर सिखावना आंखौ मानो होखारखो मा बुंनो फिसौ आं मा बुंबावनो रायजो राजानो जखन नोंखौ सिखाव होननानै साननानै बिसाराव राय खालामखाबायब्ला आं मा बुंनो फिसौ नंखाय नंदोंबा बे बेलानाव सोङै नों सिखाव नंगौना नङा बेनो गासिबो नोंनो फोरमायना होजोबगोन आं सिखावलाय सोर सिखावना ओमफ्राय बुं आं मानो खारदों जाखो बुं नोंखौहाय बयबो सिखाव होनना बुंखायना बुं आं सिखावलाय आंनि फिसासो सुनि फिसासो सुनि
जाखो बेलाय मोखाङाव नानै मा जाखो नोंसोर सिखाव होननानै बुनानै होखारजाबाय फिसा जोंहा हाब बे बान्थाखौसो आंसो मोननांगौमोन थ' आंनाव थ' आंनाव जायगा दङ थ' आं लांसै नोंसोरखौ थ' नै लोगो बे स्टेसन मास्टारा बबेनिथाय मानोसै नोंलाय आंनो नांगौमोनहाय फाग्लिनोबा साबेसेखौ नांगौथाय मा मेरगामेनहालाय माथो जाखो बिसोरजों लाइन मारिनानै मा जानो फाग्लि साख्रि गैया बाख्रि गैया एफा आं हले फिसायनि न'आव मावनानै जाग्रा मानसि दङ फाग्लि एफा गोथौनि नाखौ नों गोग्रोमनो हायो गोग्रोमनो हादि सालायगोन फाग्लाय सादो बेवहाय मा फाग्लिफ्राथ' मावनो हागौ लिरनानै लानांगौ ना आया फाग्लि बे जोंनि गामि खाथिनि हादान फारानि बिदिन्था बसुमतारी नाबो देरजोब्बाय देग्लाय जानो थाखाय लामा लादो लामायाथ' लागासिनो दंलै नाथाय दानि जुगाव सोर लेखा गोरोङा गोरजिया थानो आरो होब्ला नाया मानो फैया जानो आबे बेदांनि फैसा होफैनांगौआ होफैबायफा मा फैयासै आफा आंनो रां नांगौ नोंहालाय मानि रां नांफ्लायबाय थायो फालाय लोगोनाव थांनो ट्रेन गाखोनो रां नांगौ आफा नोंनि आलासि जानायालाय मा खालि ट्रेनल' गाखोनांगौ जाखो दाखालिबो ट्रेन मैयाबो ट्रेन दिनैबो ट्रेन बेसेबां नांगौ हरदो हनै बेसेबां नांगौ बानायगोन नायो गारिया 2 घन्टा लेट दङ मोनाबिलि 12 जानो हागौ बेथ' नोंनि गोरोन्थि आं नोंहा लोगोफ्रा खाथिफ्राव सोरबा दङ नामा आइनि लोगोफोर खाथियावफोरावबो लोगो गैया बेथ' नोंनि गोरोन्थि जाहैबाय मा बुंनो रोंबावनो नोंनि रावखौनो खालामनानै लादो Yes, sir. Good. नोंथाङा प्रग्रेस रिपर्टखौ रेडि खालामबाय दं? Yes, sir. Just completed. Take it, sir. Good. I'm very satisfied. दा आं थांनोसै नों थांनो हासिगौ आं मा मिथिगौ नोंनि राहाखौनो खालामनानै लानो हासिगौ राहाखौ नोंनो होबाय आदाहानो खहा दंखायो दिनै अफिसखौ अननानै थांबाय एसे आख' फाख' दं आदाया नङा नङा आहाबो मानो मोनसेल'थार सासे बिदा जानानै बिनानावनि निदान सिंनाया गोरोन्थि गोरोन्थियाथ' गैया मानसिफ्रा मोजां मेगनै नागिरो ने निदाननि समाव मान सनमाना उनाव Oh my God जाथोंसै टाइमाबो जाबाय अफिसखौ आं क्ल'ज खालामसै थ'दो हगार आं संगोन एसे बिनानाव नों आंनि आलासिसो आं आलासि नङा मा नों आंनि रैखारगिरि आंसो नोंनो ओंखाम संनानै जाहोनांगौ
रुमाबोथ' मोनसेल' दारवा हारसिङै बहायनो उन्दुदो आं हारसिं उन्दुनो गियो गिनाङा जेबो गैया आं खाथियावनो दं दागि माबा सिरिदों आयौ आयौ आं गियो आं गियो मा जाखो मा जाखो मा जाखो बे खेरखिया हारसिंनो गेवदों आं गियो ए आं दहाय फांनो बावदोंमोन जानो हागौ हारसिंनो गेवदों जेबो गैया दागि मालाबाबो गेफेरथ्रा दागि उन्दुदो आं गियो दागि आं मिथिया आं हारसिं उन्दुनो गियो है नै माथो उन्दुदिया उन्दुदो
হয় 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 जाथारबाय मा नांगौ बाजा नोंबा जेने माला हरलै मोजां नायनानै बे मोजां नङा बेलाय हरबावसाय बेलाय नैबे रा नैबे मोजां बेलाय बोरै बोरै मोजांथारलै लांसै नैबेसो बाजैनि समायथारगोन जागोन बेखौ लानोसै बोरे माथो गानखाबो माथोलै खानायफ्रा नंगौ जाबाय जाथारबाय হয় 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 गैले हिन्दी फिल्मनि हिर'इनखौहाय बिराद समायथारबायथ' नै बेवफोर माबोरै दं मोजाङै दं बेवफोर बेवफोरना गाहाम जायाखिसै गथ' गेदेरनो बिहामजो लायबाय आंनो खबरखौनो हराखिसै बिहामजो आंलाय माला बिहामजो लायखो दानो आं नुबोबायना ना आं सोरखौबासो नुफ्लांबोबाय आयंआनोथार दहायसो माला गानहोलायनाय नुबोदों जंखायलायनाय नुबोदों आङो दखानाव बेवफोर नोङो थगायथाबा बेवफोर थोरै थंजों बाबा मालाबानो बिथाखौ बोराय खालामबाय माथो नोंसोर जोबोद खुसि ने जेबो आख' फाख' जायाखैथ' जेबो आख' फाख' गैया नै नोंथ' बे बिथा दलरसेखौ हगारबाय आरो आं सुख'फिननो हानाय नंला नै सुख'नो बे आंनि प्राइसिट आनै बे आंनि प्राइसिट आनै थांदो दे सम सम नायफैगोन नोंसोरखौ बिदिनो नायफैबाय था नै दे जागोन दे ओइ सिखाव थादोलाय थांसै दे आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं खारे टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा आइ आफा दाब' सोमोन्दोफ्रा थैब्लानो गैला मावै दाङै जुलि लायै रंजा बाजाथा नाथाय दाबाव आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिसनो बोला रिस्कायाव 1 2 3 4 न'
फंसायो आं खारे खाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय मोजां गाज्रि संसारनि मानसि लानानै थाङो फैयो आं रिस्का सालायनानै रावखौबो आंलाय नेवसिनो हाया देरसिन दुइसिन आंनि थाखाय रावबो गैया बयखौबो लाङो आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा आरो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं खारे खाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय एखमबा मा जायोब्रा आइया है सिंनिखौसो मारै बावदोलै है ঠিক আছে যাও সরবাবলাই হাবরালাই
nơi đi sửa đồ hô này nào hót ơi bác sĩ đâu hả nơi đi sửa ơi lại sửa đồ lại hả ơi lại hô đây रिक्शा बायबाय नैबेखौनो लादो आया Hey, Bishop! Bishop! Huh? Bishop! Huh? Ayai. Oi. Pak nama? Oh ayai. Acha kai fैदो आं सा फुदुंहैनोसै आं मोनसे बाथ्रा खोनादों आफा मा बाथ्रा खोनादों आइ नोंनि क्वार्टाराव सोरबा सिख्ला थांबाय थायो होनलाय सोर खिन्थाब्रा नोमायं बोरायखौ नों लोगो मोनथाराखै Oh, बै आयंआ औ बेलाय आंनि लोगोनि सासे बिनानावसो बिसोर सम थांबाय थायो बिदि नङा आफा जानला मोनला सिख्लानि गोदोनायाव माला दासो आफा बेहेराव गाब्रगोनबो लाखिथ' नै मा जालायखो नैबेखौल' हैदो दे रजेनो थांलियाबो होमबा आं थांथ'ला आं बै बाजाराव थांसै सोरखौ होनदोंमोनलाय रजेनो ए बैयो 원자리 로제. 아이, 아까 로제 한다. नों आंनि सिमांनि रानि रजे नोंखौ फज'नानै दोनबाय आंनि बिखायाव नोंजों गोबां बाथ्रा दं रजे गाबोन बेलासिनि 5 बाजियाव जों रायज्लायग्रा बै बिफां सिङाव थाहैदो सना एसेनोसै आंनि खुदुमनाय नाजाव
नोंनि जावलिया मिथिंगा मिथिंगा Đây, ini lapin tuh. Basiram, Basiram satu lain. Basiram, masih sebelah satu. Dah, mending lah tuh kene.
मोटी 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 बेसे मोजां नोंनि महरा बोदोर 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 जायो बासिरामा हरदो नोंनि लाइजामखौ फरायनि आं लाइजामखौ दावरायनो होनाय फिथाइखौ मोनबाय दावखाया नांगौबोला लाइजाम नोंनो हरदो नोंनि आखाइनि 100 रुपिस नांगौबोला लाइजाम नोंनो हरदो नोंनि आखाइनि 100 रुपिस Lakshya. Basiram, accident. Tuhara. Abab, macam lah begini. Abab. Nak cari lagi sih? Nanti kita susah lah begini sih. Menyum tak. Kita suruh jalan sih mas. 아니 코로나 때문에 미치가 왜 못하지? 응가로는도 아무 데가시노. You are lucky. Gisinga, and they were Baikuran, then they Rosini Tizen and Grand Human by. Really, you are lucky, sir. God bless you, my son. Open your eyes. 나는 바시람나. 바시람. untuk legenda terbaik. Kepinang dia. Kalau saya akan menden, ada singa saya harga kau berada. Hara. Nah, itu sudah pinang dia. Kalau jadi saya tinggi ni mereka hamilnya, কিন্তু ভবিষ্যতে হচ্ছে সাবধান থানাগান যাতে নেটি খেপ বে হারাও আর দাচিনে হারাও থাকবে না এবার দেখা তোমরা কিন্তু আজকে হয়তো হাসনান দরকার জানা যদি সাবধানে থাকছ না আমি খুশি হাতে মা নমস্কার হাতে রোজি না উঠারে মোজা মনে না আমি যদি শুনছিলাম नोंनि बिखानि थैजोंनो आंखौ फोथांबाय आंनो फोथायजासिम मावनो हानाय नङा आंनि बिखानि थैजों आं नोंखौ बासायनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनबाय
दायखौ खालामबाय नोङो दा फा गोबावनो फाग्लिया रांखौ दा आं नोंथांनाव बिना हरसिगोन खामानियाल' जाफुंनांगौ नोमफाया हयले बिजामादैखौ गोजा महरैसो लुगैदों आं हागोन आयै हागौमानि आं नाजागोन हागोनसो होनदों फाग्लिया आं मोनसे खोथा बुंनो बिदिना मा मोनसेयाव हाजारखौनो बुंना नोङो जों सानबैसे समाजनि मेगनाव बिदि हाद्रि बाला साननानै थाबाय थानो सैथोआ दि बेरखांनोसै माने जोंनि जुलिया गोख्रै जानांसिगोन इम्पसिबल सोमस्रि आं हाबानि थाखाय दा थियारि नङा आरो हाबा लानांगौब्लाबो आं आइनि बिथोन लाग्रोनांगोन बिथोन मोनाब्ला बिथोन मोनाबाथ' थाथ'नांगोन मानो सिथाब गथ'नि बिमा जाबोगासिनो दं मा बुंखो नों गथ'नि बिमा औ नोंनि आंनि अननायनि नेरसोन सरि सोमस्रि हाबानि थाखाय आं दा थियारि नङा हाबानि थाखाय आंनाव दा रां थुबुर गैथ'वा आंथ' नोंनाव रां बियाखैना आंनो नांगौ जों सानैनि जुलि But how? By court marriage. आयै आं नोंनि बिथोननि अनगा बादगा हाबा मावनानै गोरोन्थि खालामनाय जाबाय आंखौ निमाहा सासे फिसा मा नायलाबाय थाखो जोंहा फैला सोमस्रि बेलाय सोरथो जाखो आंनि फंबाय मिथिंगा मिथिंगा ओजों फै माथो दाहोनाथों लावखारथों सोमस्रि नोंथ' न'खरनि लोखि आइया हारसिं मावनानै जायो आइखौ हेफाजाब होनो नों न'आव थादो आं डिउटियाव थांसै दे आं थाया आं न'आवबो बिदि मावनानै जाफेराखै बिदि नङाब्रा आइया जोंखौ इसिबां गोरलै नाजावदों नोंखौ नुबायना आइखौ हेफाजाब होनो आरो गोसोखौ खुसि खालामनो नों थादोब्रा आइयै आं थांसै थादो मिथिंगा थादो दे थांदो फिसा नोंबा जोंखौ खुसियाव लाखिलै सोमस्रिहाय सिखारद' नोंबो नों स्कुलाव थांनो सानदों ओंखामा माबार सङाबा
माबेदोआवलाय ओंखाम संसै आंलाय मिथिंगा आंनो मोखां सुनो दै लाबोहाय मानगोनां हौवा नालाय आंबा मानो दै बिहरफ्रांगारखो नों आंनि न'आव मावनानै जानो हानाय नङा थांफिनदो न'आव दा नों मानो दानो फैगोन होनबा सानस्रि आं नोंखौ जोंनि न'खरखौ दैथिं आरो फोसाबथों होननानैसो गारबोदोंमोनलाय आं नोंजोंल' गोरोबनो हायो नोंनि न'खरजों गोरोबनो हाया नों जोंनि न'खरजों गोरोबनो हायाब्ला आं नोंजों बोरै गोरोबनो हानो आं दिनैसिम आंनि जिउनि बे थाखोसिम सफैनायनि गुदियाव सोर दं बेखौ मिथिगौ आंनि जेनाखि आइ बिखानि थैखौ दै खालामनानै मालायनाव बिफां लामै लामै आइया आंखौ मानसि खालामबोदों आइया जेरै आफानि बोसोनखौ फालिबोदों बिदिनो आंबो आइनि बोसोनखौ गथि गथि फालिनांगोन बेखौ मिथिबाय आं नोंनि हिनजाव संसारखौ जों सानैजों जागोन बेवहाय बिमानि बेसेना देरसिन ना आं देरसिन आइनि बेसेना देरसिन आइनि जावैसोनि बोसोनखौ फेलें खालायनाया थिग नङा गोजोन्थों नाथाय जावैसोआ आंनि खोथाखौ एसे खोनासंनांगोन जिरायदो आफा नों मिथिगौ सोमसिनि अनगायै आंहा रावबो गथ' गैलिया आं थैयोब्ला बे एसे गिदिर संसारखौ सोर नायनो बिनिखायनो बुङो आं जावैसो जिबौआबो दाथैथों लावथियाबो दाबायथों बिमानि अननायाबो थाथों सोमसिनि खोथायाबो थाथों जावैसोआ जामायजो आरो जावैसो उन्दैखौ लानानै आंनियावनो रायजो जाहैदो नोंखुनजोआ आलासि जानो लेंहरदों गाबोन सुटि लानानै सानैबो थांदो आहा समायाबो गैला रिक्सा नेगासिनो दं थांदो आफा थां नों दा नों फैसा बिना लायबावदो थां हरगोन ना हराब्रा आं बालायलांबायलै आदालै आइया फैसा एसे बिहरदोंमोन जानोबो गैला न' लुनोबो गैया एसे अननानै हरदो गैयालै गैया आं बेसे हाबावनो मोनसे खोथा गोसोआव लाखि दे नोंसोरबो आखाइ हेबनानै दाथा माथो बुंहरखो मा बुंनो जोंहा आखाइ हेबनानै थायोनो आरो गाव बुंबावदों नोंसोरजों आंहा खुनु सोमोन्दो गैलानो थाथों जोंहा गलामनि फिसाखा जेरैखि जादों जों खाफालाव दंबा मोनजागोन जानोबो गैथ्रा आफा थौनो मायंनाव माइ हायदिनि थौ ओइ आबै सना बे माइखौ मारा होब्लासो मोनगोन जानो गैथ्रामोन आबौ दे जागोन दे आबै खुनुरुखुम सालायखादो दा फैसाखौ दा बेलासियाव लाफैदो दे जागोन आयं दा जानो दंखायो एसे बोरायासो थाबायबा रिक्सायावलाहाय सालायदो
सैमा खिथु फाग्ला बासिरा बे हमगागा हा हमगागा मा मिथिंगा नों बिबारखौ जोबोद मोजां मोनो औ रजे बिबारा मानो बारो दे बिबार मानो बारो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दान सोरांखौनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासैबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो समायना बिबार बारदों आंनि मेगनाव बाहा बिरहां गोसो आंनि बिनि साखाथियाव थानो लुबैयो मोनहास'आ गोबानो लुबैयो खाथियाव मोना बारफैदो रोजे आंनि बिबार बागाना गेलेफैदो रोजे आंनि उदां बिखाया बिबारनो बिबार मानो बारो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो
बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसि अखराङावबो रिथि रिथा हाथरखि दानसोरां फुंनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासिबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो ओइ नों मानो फर्म फिलाप खालामहैयाखैब्रा लास्ट डेटआ गाबोननोलै प्रिन्सिपालानोखौ लेंहरथारदों नंगौ नामा फैसायानो गैयाब्रा मा फरायजानो दा नोंदानाव फैसा बिबावदो दां बाबु बिनो बाबायलां मोखां गमा नायलायलांला बाथारबाय आं नोंखौ मोननानै आं जोबोद खुसिसोम आइ आंनि फंबाय गासिबो बावलांनो हाबाय नों एसे मोजां नों जेबो सिन्था दाखालाम बिदिनोथा आं थासान्दियाव नै आं मानो फैबावलायखो हा फैसा नांगौलै फर्म फिलापनि लास्ट डेटआ दिनैनो आं बेखौनो बुंफैगोन सानखाथारदों दाखालिनो बुंबायना आङो गैया होननानै राङा बिफां दं नामाब्रा खाब्लानो मोननाय नै खापसे लोंलांदों रुनानै No. दिनैनिफ्राय नों आंनि बिदा नंला आंनि आदा बिनिथा थैबाय Let them go! Get out! सिखाव फैसा दारथ'लै फर्म फिलापआ गाबोननो लास्ट डेट आंथ' सिखाव नंलाना आंनाव मारै फैसा नांगौ हरथ'दोब्रा गैया एकदम गैया अरे ब्रादारनि बिहावानोथ' एथ' गोनां ना मा सिन्था थाखा फैसानि बिहैबानो जायो आफा जावैसोन दै फै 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 जिरायफै मानो फैदोंमोन जावैसो माबा गोनां खौरां दङ आंनो एसे फैसा नांथ'गौमोन आफा फर्म फिलाप लास्ट डेटआ दिनैनोथार दा आं जेरावबो बुथुमनो हायाखिसै आफाया अननानै एसे हरथ'दो नङाबा आंहा ओरैनो बोसोरसे थांनोसै हाबाब जावैसो दंब्लालाय मामोनसै दाबादियाव थैब्ला घाट बारनोनो गरसेबो फैसा गैया बिदिबा थांनोसै आफा दे धोरोम गैयैलाय दंब्ला हरथारगौमोन आं थांदो थां दस्राफ्राव एसे बेबस्था खालामना लाहैदो जोंनो रांबो हरलानो फैसाबो हरलानो बे जाथों गावहा बिसि महारानिजों जयै जयै लोंगासिनो दं आरो गाव बुंबावदों नोंसोरजों आंहा खुनु सोमोन्दो गैलानो आंनि न'खरा बेहेराव गाब्र'जेनबाय
रजाया आं नोंनि हाबानि तारिखखौ थिग खालामबायमोनलै आइ नों मानो बिदि खालामनो नागिरखो आं दानो हाबा जानो बायो आं बिए पास खालामनांगौना नङालै आइ मानसियाबोथ' साख्रि मोनखानायब्रा आइ लेखाबो गोरोंखा बिनिखायसो आं नोंखौ हाबा जाजानो लुबैदों माखौथो सिन्था खालामदों नोंलाय नोंनि परिखानि थाखायथ' नोङो फर्माव फिलाप खालामखाबायना नोङो गासिबो नों मानो बिदि सानो आं बायो मानो बिदिब्रा नोंनि मोजांनि थाखायसो आं बुंदोंलैब्रा नै गिनाङालै आइ नों फरायना आं दङना सेंग्राबो अभारसियार आइ साख्रि मोनखानाय माने नों दुखु मोनदों आइ बिफा जानानै आं नोंनि सुख रायजो जानायखौ लुबैयो आइ जिंगा दासै आइ जिंगा दासै आङो नै गासिबो थिग खालामगोन आइ फैमा जाबाय फिसा आंनि मिजिं थिनाया बायफ्लेलांबाय सनानि सिमाङा बेहेराव गाब्रबाय आंनि संसारा जावैसो आंथ' देहाखौ बारा मोनगासिनो दं मानसिनि देहा थास' बिलाइनि दै बादि दानो दं दानो गैया बेनिखायनो आं नोंनिफ्राय मोनसे जोबथा राव मोनजानो लुगैदों आं बाथ्राया बेनो जावैसो आंहालाय दा सोर दंबावो बेनिखायनो आंनि सम्पतिखौ बेंनानै लादो जाजाया माथो नोंहालाय माथो दंबावो ना बिमा मा न' ना फंबाय दंबावो आइ आफामोननि साननायानो जाथोंसै हामथारबाय फिसा मिथिंगा आफा आं नोंखौ नागारनानै थांनाय जानोसै आंनि देहाया बारा जानो फंसे बाथ्रा खोनासं आफा मिथिंगा नोंखौ मानसि खालामनो हानाय नंला नोंनि खाफालखौ नों दानानै लादो आं नोंखौ नागारनानै थांनाय जानोसै ओइ आयं मायं मा थांनो डिउटियाव थांना एसे माया मैया थैबाय मानो थाङाखै आयं थैबाय थैबाय नालाय जोब्बाय माथो खालामबावनो मानसिया उजिब्ला खेबसे थैखायो आयं आबहावायाव गाबनांगौ मा दङ थादो आयं नै समायसे बारा जाबायानो डिउटियाव थांसै जाबाय दे हाब मा बिखानि गथ'लै बिसोर सिबिनां आदा गिबियाव आंनि खुलुमनाय नाजाव बेसेबा गोबाव दिननिफ्राय जोंदि मोजां मोनलायबोदोंमोन थैस' थांस'नि सोरबांसा लाबोदोंमोन बे मोजां मोनलायनायनि दौलेङा थबस्र' जासिगोन सासे अभारसियारजों आंनि जुलिनि खालार दाबाय आं आफानि जबानखौ फेलें खालामनो हायाखिसै मिथिंगा आंखौ निमाहा होदो एबा गुबुन राहा लादो एसेनोसै नोंनि रजेट नोंनि खाफालखौ नों दानानै लादो आफा बेनो नोंसिनि देरगानाया फिसाज्ला गिर्जा मानबाय दा मानो मालायनाव गलाम बायदि आखाइनाव जफैदों गैया जोंनाव रां गरसेबो गैया जेबो गैया नोंसोरबादि आं सिखाव नङा नोंसोर सिखावखौनो मोनजायोब्ला आंनाव मानोथो रां सादि फैबावनांगौ हा हाइकिं रोंगोना रोङा आंलाय रोंगौ दे आंथे बेले बाबा आये नंगौ आये खुदुमदो ओरैबो बहाय खुदुम आंना बाबाया इन्जिनियार जानांगौलै इन्जिनियार जानो ना मा जानांगौलाय डाक्टार माथो जानो इन्जिनियार मानि दाहर आं हर ए
फुजा लांफा जानाय नङा दे जाबाय ना दे राहुल दे जाखांबाय दहायनो आं गिफ्ट थांसै आयालाय माथो बाबाय थाखो गेंनानै गेलेहोलाबाय गेलेया नालाय बा माथो आफादफ्रा थांदों मिटिङाव थांबाय आहा मोनाबोगोन दिनैसो बिमा दा बे गरु लंपेन्टआ सुना दोनलै जाबाय ओइ मानि फैसा बे जानला मोनला मानि फैसा दाउदै दैनायनि फैसा माबा लाबो ओइ बाथ्राखौ मोजां बुं जाग्रा बायदि खालामनाङा आवाज सेंग्रा जोबोद बाख्नायथाव नोंनि गोहोआ फै सेंग्रा बैयाव एसे रायलायहैनि आंजों कम अन मिथिंगा कामिं Yes, Your Honor. Introduce young boy in treasury tree. This, hello, welcome. Hi. You're my new friend. Come on, just follow me. आइ आफा थैनायाव बिराद दुखु जादों नङाना थैबाय थैनायखौ रावबो हमथानो हायालै माथो खालामनो बिदि नङा आंनोथ' दङना नोंसिनि सम्पतिखौ लाखिनो थाखाय गाबनाङा हामा आं लाखिगोन नोंसिनि आइ आफानि मान मर्यादाखौ आं लाखिगोन नोंनि अननायावनो आं फैदों नोंनोथ' आंनि जिउ ना नोंनो आंनि सोरगो आंथ' नोंखौ गारनानै थांगोन नामा जागोन खोनासं 303 दा मोनाबिलियाव नोङो नेपालनि वीर बाहादुर क्षेत्रीया 50 crore ब्राउन सुगार एक्सचेन्ज खालामदों बेखौ नोङो मिथिबायथ' आरो नङाब्ला खोनाबाय मिथिग्रा जोंनि बसआ मा बुंदों नङा
बस बे दाख्लैसो हाबनायनो बिदि बिबान होनाया हालुवाफोर आंहाबो नैबे भरा दङ मिथिबायथ' Sorry was नोंनि खामानियाव हाथियारफोरनि जरुरत जानो हागौ बेनिखायनो रैखाथिनि गंसे जिनिस No, boss. आं माब्लाबाबो हाथियारजों गेलेया नैबे आखाइ थासान्दियाव आंनि थाखाय बेफोरबायदि हाथियारनि जेबो जरुर गैया Shabash, my boy. Putla. 303 नि सायाव नों एसे मोजाङै दिथा होनांगोन मिथिबायथ' Yes sir. Yes sir. नोङो 303 खौ मोजां हेफाजाब आरो गोख्रों नोजोर लाखिनांगोन मिथिबायथ' Yes sir. आंनि नामा Captain Putla. Now you may go. Thank you sir. Oh, sorry sir. Captain Putla. Come on, hurry up, hurry up. Bini. Hurry up. Oh, yes. Lucky one. Here, 500B, no evaluation. Sorry, sir. Mala. Huh? Sorry, sir. My bag is guy. That guy. Yes, sir, this guy. Follow that. Hello.
ट्रेजर ट्रिया माथो दाबो सफैयाखिसै गोदान मानसिखौ एफा गिदिर बिबान होनानै थिग जायाखिसै नोंथां Wait to my boy. आंहा बिनि सायाव जोबोद फोथायनाय दं. He must be successful, I think. Sir, very smart and wonderful action. See this. Wow. Good, my boy. I like it. Let us celebrate a party. I'm very proud of all of you. दादागिरि बैठा साला गासिबो सेस खालामनांगौ नोंनि नाम्बार दादागिरि खालामनो जेबो गैला साला दादागिरि सराय गैला लेथाफ्रा रोजे Darmasti. Hey, Rose. Salam jadi, nang pani nom dengan wale ke dulu. Kali. Ang बैठा लिना नंग बैठा ला, जट
आं नोंखौ आं नोंनि फिसायखौ नायबासो नोंलाय आंबोथ' नोंनि बिसि आंनि दुखु दालाखौ फिसाया बुजियाब्ला सोर बुजिनांगौ जाखो सानफ्रामबो सानथ्रोब हरथ्रोब जौ लोंनानै न'आव फैनानै बिसिजों दुमदाखाल खालामफैयो नोङो हाबानि उननिफ्रायनो दिनैसिमबो आं नोंनिफ्राय बाथ्रा फंसेबो गोदै मोनाखै बिसि जानानै आं खि नोंनिफ्राय एसेबो अननाय मोननाङा बिसि जानानै आंहा फिसायनि न'आव गोजोनै थानायनि मोन्थाय गैया आं मोन्थाय मिथिया आं मिथिगौ हिनजाव जातिया फिसायनि बान्दि बे जाना बान्दिनि बेसेना रां रुफा नाथाय बिसिनि बेसेना फिसायनि अननाय quick hurry hurry up quick yes come on let's hurry up let's go come on hurry up Yes, okay. No, you must try. Okay, I'm trying now. That's it. Thank you, sir. Satisfied? बाबु बिफा आं मोनाबोनो हागौ बे गथ'खौ दा मोजाङै जाहो लोङो फुथुदो आं एसे क्लाबाव थांनो माशाल्लाह जोबोद बाख्नायथाव नोंनि गोहोआ फै सेंग्रा बैयाव एसे रायज्लायहैनि आंजों come on बस आंनि मोनसे आरज आंखौ हगारदो आं आरो बे खामानियाव आगान सुरनो हानाय नंला
खोनासं मिथिंगा आरो आं नोंखौ बे हाबा आगान सुरनायब्ला जाबाय थारमाने आंखौ हगारसै बस नो मिथिंगा इयर र आं नोंखौ थैजासे फोथांगोन आरो नों बे जायगानिफ्राय गला मिथिबायथ' प्लिज बस प्लिज आंखौ हगारदो आं आरो बे जायगायाव थानो हानाय नंला प्लिज नो मिथिंगा नों बेबादि रावखौ दाबुं बेवहाय आं नोंजों गोबां बाथ्रा दं आं नोंखौ गोदाव सोराव आरो स्मार्ट होनानैसो बे जायगायाव लाबोदों आंथ' नोंखौ हगारना लाबोआखै न'स न' नोंथाङा आंखौ जेरैखि हगारथारनांगोन आं बेसेबां दिन नोंथांनि आदार थाबाय थागोन नोंथांनि खैफोदा जोबनाय नङा प्लिज बस आंखौ हगारथारनांगोन खैफोद खैफोदजों गेलेग्रा खैफोदखौ मानो गिनो खैफोदा जोंनि थाखाय बेरे मोदैसो आं जेरैखि जाया दिनै थांथारगोन Stop your step, my boy. जाय बे आदाखौ गारनानै थाङो बे सहरखौ लानानै थाङो मिथिबायथ' Shut
마방나पर 뭐라는 자는 뒤지로 뒤코나고 소리 보스 소리 마방나पर जाबाय आंहाथ' जा गोमानांगौ गोमाजोब्बाय बेखौ मिथिगौथ' नोंसोरो थेवब्लाबो थैबाबाब्राबो नोंसोरबो बे खेबसे निमाहा बुंबाय नाथाय खोनासंना लाखा नोंसोर जिखुनु हालोदाव आंनो थैखौ नांगौ हय गोथाङै ना हय गोथै सहखौ मिथिबायथ' नोंसोरो अके अके बस दैजरात्रि नों आदाव थांफिनांगौ आं थांफिना हा मा था नोंखौ नायगारसो आं सावगोनलै दैजरात्रि Твоя दैजरात्रि मासनो मा नांनायनिथो इसेबां बेरेफिनो थांनांगौ जायोब्रा हेद आखाइसो गुसु मोनथारबायलै जिगाब दंलै ह आखाइ एसे आंना औ खिबो दंब्रा गैलायाबो बोरै बोरै जाखोब्रा जख्रेब फोनांलायलांबाय नामा I'm gonna call it a lit. मानसिल' मानसियाथ' सावथालसो जासिगोनलै आरो बेखौ
धोरोम मानसि मारगोनलै मानसि मारसोब्रा बोरै बोरै जाबायब्रा सावथारनायसो जाबायमोनलां मानसिखौसो जाबाय जानानै आंसो सोर जाखोब्रा itu bisa kenapa? Tohram, si, berapa? Ayo, bab, bawa bitu sahaja biar. Dia kan jadi nutrak silang berkau. Segala, segala macam dia. Ayo, kumta. Jadi masih apa jalan Arab le? Muhammad. Olga, good night. Julia sensinya? Boleh lama cuma dasarnya nengah. Termalai. Awak ni hasil lega. Sampai. Ang nengko sengkari. Neng hendak nipsa. Gotoh ni jatuh nang ni asyik sih. Ang buat nipsa. Ang harga pun ramu nak guna hago. Nampaknya dia hendak jangan ni berarti menang susu kena dia berarti boleh lah hamak. Bijin tak? Neng pat karo humbai. Bicara, neng cari kau dah habis dong. Angkau neng jangan malah tahu handai. Ang tinggal di sana bah, neng aku tinggal di sana. Sentri. Ayo, siang dulu baik. Papa, dulu baik. Mana? Kan lama lah, sekarang juga tenau, malah tak siapa, di hero kabur gende. लांथिया फांथिया हाद्रिजों दागेले उन्दै गथ'फोर गोनोखो मुगानि बादायनाय समालाय नोंसोरखौ गाबि हरबाय माराव मारा गोदान मुगानि बादायनाय समालाय मानसि जानो बोसोन हरबाय जावले जावले
दाजान दा गेलेजुआ दाफान बिसि फिसा बेहेराव गोग्लैबोला थांफिननो
बे न'आव सोरबा दं नामा? औ दङ। आंनो अननानै दै गिलास लाबोनो
बिखानि दाउ दाबाव रुजायो दोमो दोमो सहाया गोसोआ हामग्लियो दोहो दोहो एखुथा जानांबाय रजेनो खाफालनि दैथिंनाया अन्थाइजों थेनाय मोदैनि आलि गुब्रुलांबाय रजे बोहैलांबाय जिरि जिरि माबोरै थबस्र'जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर मानसिया जायो रजे गसाया सिफायो हावरिया खाफाल रजे हरदोंदि आंनो जिउनि राहा नागिरै नागिरै गाब्रबाय बेहेराव आं अन्थाइजों दानाय बिखा आंनि थुबसा गावबाय रजे खास्रि बिस्रि नोंखौ नागारनाया माबोरै थबस्र'जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर माबोरै थबस्र'जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर 다 락시오 그래 락시오 미치가 하는 거나마 미친가? 미친가는 이만 미안 너도 가
नङा होमबालाय आंनि गोरोन्थि जानो हागौ बेनो नङा होमबा मिथिंगायालाय आरोबाव आंहा गोरोन्थि जाबावबाय होमबालाय बेनो नङा होमबा मिथिंगाया आंबो जोबोद गोरोन्थि खालामबावबाय बेबो नङाब्लासो बेनो जाथारनांगौ मिथिंगाया र' होमबालाय आरो सासे दंबावो आंहा लोगो मोनब्लानो एफा गोखै गोबालायनांगौ ट्रेजरि नोंनि बाव सफैगोन आं बेखौ मिथिखागौ नों बेखौनो साननो लादो दिनैनि नोंनि जोबथानाय सान नों दिनैनिफ्राय अराय सम जालांगोन मोसानि सिगाङाव बोरमानि नेरनाय आरो बिनि सायाव आथिं थोसे गैबावा मिथिंगा नैबे पिस्तलाव नोंनि नामै गुलि गरसे दंखायो आरो बे गुलिया नोंनि मुङै लिरनानै दोनखानाय बेखौनो आजावनो राजि जादों नोङो मिथिंगा मिथिंगा बेथ' मोजां गुलिखौ आं नोंनि बिखायाव बाहायथारनाय नङा मिथिबायथ' आं नोंखौ रानथाब थाब भाबैसो नोंखौ बुथारगोन आं मिथिबायथ' Tree. Nani unzale kuna horre. Hop. Hey! Hey! Mesani siangau menyinir noy. Pada. Mesani siangau menyinir naik.
Come on, Budwa. Come on, bro. Mana kamera dono ta tiba bidin जालायबाय 마시라. 러시 거랑바이. 앙지याव थाङोबाव थानो गोथाव. माबा गोख्रैथाव. गोख्रै. जाबाय. Kampas. Eh. 하람자라. 휘. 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 Turba जाबायलै एकदम बस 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 ओगार ओगार साला अन्थाइ बिखा Go! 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 Go!